सानै लाइमोन सिख्लाफोरखौ माजबाटनि मोनसे लांदां रेलवे थाग्रा खुलिनिफ्राय रैखा खालामनाय जादों। गरेस्वरनि सानै सेंग्राफ्रा सिख्लाफोर लांखारदों। माजबाट पुलिसा सानै लाइमोन सिख्लाफोरखौ रैखा खालामनो हायो, जायफोरखौ गरेस्वर गहपुरनिफ्राय लांखारदोंमोन। माजबाट पुलिसा लांखारग्रा साथाम सेंग्राफोरखौ खानो हायो। माजबाट पुलिसा मोनसे स्रोत सुलुंनि उनाव लांखारनायाव लोब्बा थानाय साथाम सेंग्राफोरखौ हमनो हादों, जेराव सानै लांखारजानाय हिन्जावसाफोराबो दंफायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै लाइमोन सिख्लाफोरा 5 फेब्रुआरिनि मोनाबिलियाव बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि ओनसोलनि गहपुर गामिनिफ्राय गोमादोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा खाथिनि सुबुंफोरनाव आरो खुरमा बाहागिफोरनाव खौरां लादोंमोनब्लाबो नाथाय मोनानि समाव जेबो सुलुं मोनाखिसै। जाथायनि गुदि खिथानि बागै गरेस्वर पुलिसनो खौरां होनानै फुङावनो मोनसे FIR होनाय जादोंमोन। गरेस्वर पुलिसा गोख्रैनो मबाइलनि लकेसनखौ नायबिजिरनायनि उनाव माजबाट पुलिसनो खौरां हरो। हरखाबै माजबाट पुलिसा सांग्रां जानानै सानै लाइमोन सिख्लाफोरखौ लकेसन नायनानै माजबाट रेलवे स्टेशननि लांदां थाग्रा खुलिनिफ्राय रैखा खालामदोंमोन। सानै लांखारजानाय हिन्जावसाफोरजों लोगोसे साथाम लाइमोनफोरखौबो स्टेशननिफ्राय हमनो हादोंमोन, नाथाय ब्रैथिया पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै खारखोमालांनो हादोंमोन। लांखारनायाव लोब्बा थानाय सानै सेंग्रा आरो मास्टार माइन्ड माजबाट पुलिस थानानि सिङाव थानाय हाजुगुरि गामिनि 22 बोसोर बैसोनि बाबु बर'खौ सिनायनो हानाय जादों। माजबाट पुलिसा सानै सेंग्राजों लोगोसे गासैखौबो गरेस्वर पुलिसनो गथायनानै होयो। माजबाटनिफ्राय जतिन नाथनि रिपर्ट, NBT लाइभ। नङा आदा गला लांसै सुवा थानायाव लांबाय दा बासैबो गारि आग